दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बे जथुम्मायाव दिनै सेमिनारनि हाबाफारि लादों। बेयाव गुरुदेबनि गोबां बाथ्राफोर सावरायनाय जादों। बेनि सायाव मा माखासे दिनैनि बे अक्ट'आव गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि फिल'सफिनि सायाव मोनसे सेमिनार खुंदों गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ, आरो बेयाव जोङो रिसार्च स्कलार माने नलेजेबल पार्सन डक्टर अखिलेश कुमार डाइरेक्टर CDOE तेजपुर इउनिभार्सिटि आरो श्री नीलकान्त गयारी जेनेरेल सेक्रेटारि बर' साहित्य सभा बिथांमोननि सानैनिफ्राय ओरैबायदि फुंखा गदों गुरुदेबनि सान्थौनि बागै जाय बाथ्राखौ जों मिथिनो मोनाखैमोन जों दिनै मिथिनो हादों जे बिथां डक्टर अखिलेश कुमार डाइरेक्टर CDOE तेजपुर इउनिभार्सिटि बिथाङा बुंदों जे गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौ जोंनि ओनसोलावल' सिमा लाखियालासिनो बेखौ नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ बिथांनि फिल'सफिखौ, आरो लोगोसे दा जि मोनसे NEP 2020 बेयाव जि माखासे प्रिन्सिपल्स हाबनानै दङ, जि गाइडलाइन्स हाबनानै दङ, बेफोर माखासे बाथ्राफोरखौ सिगांनि समावनो गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ मावनानै गालांखादों। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरो हानायमानि जोङो गुरुदेबनि फिल'सफिखौ गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टआबो गोजौआव लांनो जों नाजागासिनो दङ आरो बे थांखिजों जोङो बोसोरफ्रोमबो 18 एप्रिलाव गुरुदेबनि जोनोम सानाव गुरुदेब कालीचरण ब्रह्म बान्थाखौ जोङो होबोयो। बेनि गेजेरजों बान्थानि गेजेरजों जोङो गुरुदेबनि फिल'सफिखौ इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायगोन गुरुदेबनि फिल'सफिनि सायाव इंराजि रावजों, असमिया रावजों, हिन्दी रावजों, बांला रावजों, बर' रावजों जाय जेरै हागौ एरै रायथाइ लिरनांगौ, थुनलाइ लिरनांगौ, थुनलाइ सोरजिनांगौ, सल' लिरनांगौ, मेथाइ सोरजिनांगौ, बिजाब सोरजिनांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे गेदेमानि फिल'सफिखौ फोथांनानै लाखिनाय आरो बुहुमनाङैनो फोसावनाया बेनि बिजोङा गाहाय बिजोङा जाहैबाय थुनलाइ। थुनलाइनि गेजेरजोंसो जोङो गुरुदेबा नंगौ होननानै फोथांनानै जों लाखिनो हागोन, मिथिनो हागोन आरो गुरुदेबादि नंगुबैमोन बेनि जोंहा फोरमान मोनसे दंखायो। आरो आंनि खावलायनाया बेनो जे जोङो हानायमानि लाइमोन गोहोआ खामानि मावनांगौ, मेंनाय गैयाजासे जों खामानि मावनांगौ। आरो दिनै ओरैबायदि मोनसे मोजां सेमिनार जादों, माने आं एप्रिसियेट खालामो आरोखि बिथांमोन सानैया बिराद मोजां बुंदों आरो बिथांमोननि सानैनि बे मेसेजआनो जोंनि रायजोफोरनि गेजेराव गोसारगोन, निसय गोसारगोन आरो जों बयखौबो थुलुंगा होदों आरो रायजोफ्रा गोसो होथाब खोनासंदों। 120 बोसोरनिबो बारलांबाय ब्रह्म धर्मआ गोसारनाय। दा जोंनि रायजो राजाफोरा माबायदि गोसोआव साननानै लानो हादों? ब्रह्म धर्मखौ जोङो सावरायोब्ला गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि बाथ्राखौ जों सावरायखानांगोन। जे ब्रह्म धर्मनि गेजेरजों जोंनि समाजाव सिभिलाइजेसना थांनानै थादों। ब्रह्म धर्मनि गेजेरजों जोंनि समाजाव आध्यात्मिक स्पिरिचुवेलिटि बेयो थांनानै थादों। ब्रह्म धर्मनि गेजेरजों अनलायनाय, मान होलायनाय बेयो मोनसे थांनानै थादों आरो ब्रह्म धर्मनि जि फिल'सफि बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि न'खराव अनलायनाय, गेदेरफोरखौ मान होलायनाय बेयो थांनानै थादों। नाथाय आङो बुंगोन जोङो खुगाजों जुदि ब्रह्म धर्म बुंदोंब्ला जों गोरबोजोंबो जों बुंनांगोन, आखल आखुजोंबो जों बुंनांगोन, खुगायावल' बुंबा जानाय नङा। आरो गुरुदेबनि गालांनाय होलांनाय जि ब्रह्म धर्म, बे ब्रह्म धर्मआवथ' गोबां फिल'सफि दङ। जे बे फिल'सफिया बुङो जे जोङो नंगुबै इसोरखौ सिबिनांगौ, जोङो जिब जिबिखौ जोङो बोलि होनो मोना, जों सासे इसोरनिनो जों फिसा, जों बयबो बिदा फंबाय बायदियै जों अनलायनानै थानांगौ। बेबायदि मोनसे फिल'सफिया हाबनानै दङ। दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा ब्रह्म धर्मखौ फोथांनानै लाखिनायाव खामानि मावनांगौ, गोरबोजों खामानि मावनांगौ, आखाइजों खामानि मावनांगौ आरो थुनलाइजों खामानि मावनांगौ। बहुत अच्छा कार्यक्रम रहा। आदरणीय अजीत बोड़ो जी का ऑर्गेनाइजेशन बहुत अच्छा रहा और मैं मानता हूं व्यक्तिगत रूप से कि जो आदरणीय गुरु जी कालीचरण ब्रह्मा जी हैं उनका योगदान अविस्मरणीय है और इसको पूरे देश को जानना चाहिए, न केवल सिर्फ बोडो लोगों को और आसाम बल्कि आसाम से बाहर भी। अगर ये NCT के सिलेबस में शामिल किया जाए तो पूरे देश को इसका फायदा होगा। असम का लोगों को इस प्रोग्राम से क्या वार्ता देना चाहते हैं? इस प्रोग्राम से समता समानता इसका मैसेज है कि गुरुदेव ने जो समता की ज्योत जलाई
वो समता की ज्योत जलती रहनी चाहिए। वो समावेश का जो पाठ है वो सबको हमें सीखना चाहिए।